UPPL दोलोहा जे कंग्रेसनि डेभेलप जानायाव जे खहा जागोन बे मालाबाबो जाया बाहाय BPF निसो बाहाय खहा दं बेखायनो बिथांमोना एनि टाइम बिथांमोना BPF आव सोनारनो गोनां जागोनखाय बिथांमोना BPF सेन्ट्रेटनिनो मानसि जायो बांसिन उनाव बुंदों 3 बोसोरावनो जोङो रायबाय 17 बोसोर सालायबाय BPF आ अन्तत बिथांमोना एकर्ड खालामना लाबोबाय जायफ्रा दिनै सालायगासिनो दं UPPL नि जानानै बिथांमोनखौ जों सम होनांगौ सुबिदा होनांगौ स्कोप होनांगौ बिथांमोना मोनसे इग' दं बिथांमोनाव गर्जन सारनावल' नङा जोंनि चिरां जिल्लानि कंग्रेसनि आफादगिरिनाव बिथांमोनाव इग' दं आं बुङोब्ला बिथांमोना दा पार्सनेल लागोन आरो आंजों जिहेतु आं बिथांमोननि गेसाव गोफोन गासै मिथियो बिथांमोननि दुरबलता आं मिथियो आं जुदि बेफोरखौ मोनफा मोनफा बुङांगौब्ला बिथांमोना आंजों पार्सनेल लागोन आङो मोनसे बुस्थुखौ बिथांमोनाव नुदों बिथांमोना मेच्योर पलिटिशियान नङा मेच्योर पलिटिशियान नङा बिथांमोना बिथाङा दोखथाबगोन होननानै बुंदों बिथाङा हारसिं बोरै हानांगौ जाखो आङो जेब्ला दोलोआव दङमोन आङो बिथांखौ गोबां सहाय होदोंमोन बिथाङाबो सिखार लानांगोन बेखौ गिबियावनो खुलुमबाय बयखौबो चेनेलनि नायगिरि बयबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय UPPL दोलोनिफ्राय जोङो दिनै नैबे प्रेस मिटखौ जों लानाय जादों गिबियावनो आङो हामबायनो गोसो जादों मानगोनां UPPL दोलोनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार आरो हामबायनो गोसो जादों UPPL दोलोनिनो मिरु जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सार बिथांनि अननायाव दिनैनि बे मोजां एरेन्जमेन्टखौहाय जों मोननो हादों फंनैसो बाथ्रा क्लेरिफिकेसन खालामनो थाखाय आङो नैबे प्रेस मिटखौ आङो लानाय जाबाय लोगोसे आंजों लोगोसे दङ आंनि आगदाजों जोंनि बेंटल UPPL प्राइमारिनि मानगोनां गाहाय नेहाथारि आदा रिंखां ओमफ्राय आंनि आखिजों दङ दिनै मानगोनां बे बेंटल BCDC नि चेयारमेन बिथां आदै मृदुल बिथांखौबो हामबाय होनदों आरो लोगोसे आंनि उनजों दङ बे बेंटल UPPL दोलोनि प्राइमारिनि आरो BCDC नि माखासे मावथि हान्जाफोर आङो दिनै नैबे प्रेस मिटखौ आङो जिरायनाय जादों फंनैसो बाथ्रा बिबुंथि लाखिनो थाखाय जे मैया 3 थारिख मैया दालिगाव जोंनि चिरांनि आन्दारावहाय दालिगावआवहाय बाहाय कंग्रेसनि डिस्ट्रिक्ट अफिस दङ बेवहाय जोंनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मानगोनां आफादगिरि भुपेन कुमार बरा बिथांनि दैदेननायाव आरो चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि सन्जीब औवारी आरो APCC नि जेनेरेल सेक्रेटारि गर्जन मोसाहारि बिथांमोननि दैदेननायाव मैया कंग्रेस दोलोआवहाय जइनिं जानाय हाबाफारि बिथांमोना लादों बेनि सोमोन्दै आं फंनैसो खेंफोरथि होनो सानदों गिबियावनो आङो बेखौ बुंनो सानदों जे भुपेन कुमार बराया गोबाव समनि उनाव BTC हालामाव चिरां जिल्लायावहाय मैया फैदों मोनसे खारना बे गिबियावनो आं बिथांखौ बुंगोन जे बिथाङा गावनि जे बावैसो एसे सिगां जे मावलांनाय गोरोन्थि बे गोरोन्थिखौ बिथाङा सुद्रायफैनो थाखाय बिथाङा चिरां जिल्लायावहाय आगान होफैनो गोनां जादों बे गोरोन्थिया माबायदि जादों होननानै बुङोब्ला बेखौ खेंफोरथि होनोब्ला बहुद गोबाव सम नांगोन आं सर्टआवनो बुंगोन बिथांनि नेग्लिजेन्सियाव बिथांनि दुरबलतायावहाय चिरां जिल्लानिफ्राय आङो सासे चिरां जिल्लानि कंग्रेस आफादनि गाहाय नेहाथारिमोन आङो दोलोखौ नागारनानै आङो UPPL दोलोआवहाय आं थांनो गोनां जादों बिथांनि नेग्लिजेन्सि बिथांनि दुरबलता आरो बिथांनि माखासे हामै माखासे बिसय जायनाखि गोसोखौ सन्तुष्ट मोनहोनाय बेबायदि बिसयनि थाखाय चिरां जिल्ला कंग्रेस हिसाबै आङो दोलोखौ गारनायनि उनाव चिरां जिल्लाया पार्टी हिसाबै कंग्रेस हिसाबै गोबां बेले बेजे आरो दुरबलता आरो गोदाव सोराव जाबायमोन दा बेखौ लाखिफिननो थाखाय गावनि जे गोरोन्थिनि थाखाय चिरां जिल्ला कंग्रेसआ दे सेरखाय फेरखाय जाबायमोन नैबेखौ लाखिफिननो थाखाय भुपेन कुमार बराया बाहाय फैनो गोनां जादों आगान होफैनो गोनां जादों बाहाय सिङाव गोबां खोथा दं आरो बेखौ जायफ्रा सिंनि खोथाखौ मिथिनाय नङा बिथांमोना इसेबां बुजिनाय नङा आरो दा 2 नाम्बाराव जइन जानाय सुबुंफ्रा जेसेबांनाखि जइन जादों आं बिथांमोननि फुटेजखौ नायदों बिथांमोना माखासेखौहाय बांसिन बिथांमोना एसामिस पर्टेल चेनेलाव होदों आङो नायदों बिथांमोनखौ जे जइन जानाय सुबुंफ्रा अलरेडि बिसोरो आङो जेब्ला दोलोआव दंमोन कंग्रेसआव बे समावहाय अलरेडि आङो बिथांमोनखौ जइनिं खालामना लाखानाय
दा बिसोरो गोदान नङा बिसोरो अलरेडि माने कंग्रेस पार्टियावहाय हाबखानायखा दा बेखौसो मैया बिसोरो प्रेसिडेन्ट फैनायावहाय बिसोर जास्ट श' खालामदों आरो खिन्थु गोदान माने जइन जायाखै आरो आं बिथांमोननि नाम बिथांमोननि गामि बिथांमोननि थं लोगोसे बिथांमोननि फट' आं देखायनो हागोन आरो प्रयजन जायोब्ला दा दोलोआवहाय जायफ्रा मैया जइन जादों अलरेडि मेक्सिमाम मानसिफ्रा अलरेडि कंग्रेसआवहाय आं थानाय समावहाय आं जइनिं खालामना लाखानाय बे सुबुंफोरमोन दा गोदान बाहाय जइनिं जाहैनाया बहुत खम एटलिस्ट माने 10-15% गोदान जायखौ आं लोगो मोनाखै आरो बेखिनि 2 नाम्बाराव जइन जानायनि अनजिमाखौ बिथांमोना गोबां बुरजा होननानै देखायदों खिन्थु बिथांमोननि कंग्रेसनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफ्रानो आंजों बिथांमोना जगाजग खालामबाय थायो सब समय बिथांमोननि कनफिडेन्शियेल रिपर्ट बायदिब्ला बिथांमोना जेसेबां नाम्बार होदों बे नाम्बारनि खावसेल' आरो सुबुंफ्रा खिन्थु बिथांमोना गोबां बुरजा होननानै खोन्थादों आरो दा बेयो इसेबां नङा बिनि खावसेल' 3 नाम्बाराव आं सानो जइन जानाय सुबुंफ्रा दिनै गावसोरखौ एसे गोदाव सोराव मोननानै स्टेबल गैयै बायदि मोननानै दिनै बिथांमोना दिनै कंग्रेस दोलोआवहाय मिथिया हसिया कंग्रेस दोलोनि सिंनि खोथाफोरखौ बुजिया सोमजिया बिथांमोना कंग्रेस दोलोआव दिनै हाबबाय जइन जाहैबाय आं सानो बिथांमोना इलेक्शननि सिगां बिथांमोना जोंनि रुलिं पार्टियावनो बिथांमोना फैफिनगोन बे खोथाया रोखा आरो बिथांमोनल' नङा कंग्रेस दोलोनि बिटिसिआवहाय गोबां दैदेनगिरिफ्रा बावैसो एसे उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउजि ब्रह्म सारनि दैदेननाय राजु सारमोननि दैदेननाय बे इउपिपिएल दोलोआवहाय बिथांमोना एसे उनावनो जइनिं जागोन जों माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बेस्थ'नि थाखाय जों लानो हायाखै एसे उनावनो नोंथांमोना नुगोन नोंथांमोननि मिडियानि दारै नोंथांमोना होनो मोनगोन जे कंग्रेसनिफ्राय पाब्लिक नङा दैदेनगिरिफ्रानो गोबां जोंनि रुलिं पार्टियावहाय इउपिपिएल दोलोआवहाय जइनिं जानो फैगासिनो दं एसे उनाव आरो मोनसे खोथा बिटिसि कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा बेयो मोनसे गोथै सागोर बायदि ख्रिस्टानफोरनि बाइबेलावहाय मोनसे डेड सि होननाय दं गोथै सागोर जाय सागोरा बोहैयाबो थाङाबो फैयाबो आरो जायगायावनो थाबाय थायो बिटिसिआव जेसेबां कंग्रेसनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना थाङाबो फैयाबो डेड सि जेबो खामानि गैया बिथांमोना जेबो खामानि मावा भट लादों ओरैनो थादों बोहैनाय गैया मावनाय गैया जेबो एक्टिभिटिस गैया जेबो पारफरमेन्स गैया दा डेड सि बायदि बिथांमोना आरो मोनसे खोथाखौ आं दिनै रोखा आङो रायजो राजाफोरनो फोरमायनो सानदों जे कंग्रेसनि बिटिसिआव जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दं बिथांमोननि सिगांजोंनि महरा कंग्रेस बिथांमोननि उनजोंनि बिखुंनि महरा बिपिएफ 90% बिथांमोना बिपिएफ सेन्ट्रेटनि मानसि बिथांमोनखौ नोंथांमोना फल' खालाम ससियेल मिडिया फल' खालाम बिथांमोननि फेसबुक आइडिफ्राव नाय बिथांमोना कंग्रेसनि जानानै मालाबा बाथ्रा बुङा बिपिएफनि जानानैसो बाथ्रा बुङो बिथांमोना जेब्लायबो हाग्रामानि फेभराव बाथ्रा बुङो आरो बिथांमोना गावसोरदि कंग्रेस बेखौनो बिथांमोना मिथिया आरो माने 90% गावसोरनि गोसोआनो बिपिएफ सेन्ट्रिकखा नालाय बेखायनो बिथांमोना कंग्रेस नङा बिथांमोना बिपिएफनि जानानैसो जेब्लायबो दखानाव जिरायनायावनो होन सावरायलायनायावनो होन बिथांमोननि ससियेल मिडियायाव कमेन्ट्स होनायानो होन एनि टाइम बिपिएफ सेन्ट्रेल अब्ला जाय दोलोनि दैदेनगिरिफ्रानो गावनि पार्टिनि स्थितियाव गैया गुबुन मोनसे दोलोनि बेनारावसो एजेन्ट टाइप बायदि बिपिएफनि एजेन्ट टाइप बायदि जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ बेबायदि दोलोआवहाय आरो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा थांनानै माबा मोनसे आखा खालामहैनो हागोन बे मालाबाबो जाया आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव ला 90% बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ सेन्ट्रेलनि मानसि आरो बिपिएफनि बेकिंनि मानसि बेखायनो एनि टाइम बिथांमोना बिपिएफजों कमप्रमाइज जानो हागौ बेयो 100% सियर आरो आरोबाव मोनसे खोथा कंग्रेस दोलोनि जौगानायाव जों इउपिपिएल दोलोहा जेबो खहा गैया मानो खहा गैया बाहाय बिपिएफनिसो खहा दं जिहेतु जेसेबांनाखि दिनैहाय कंग्रेस दोलोआव जइन जायो 100 जननि गेजेरावहाय 90 जना बिपिएफ दोलोनिफ्रायसो थाङो इउपिपिएल दोलोनिफ्राय थाङा बेखायनो बिटिसिआव जेसेबांनाखि कंग्रेसआ स्ट्रं जानानै फैगोन जेसेबांनाखि कंग्रेसआ जौगागोन बाहाय जों इउपिपिएल दोलो हिसाबै जेबो जोंहा खहा गैया बाहाय बिपिएफ हिसाबैसो खहा दं जिहेतु बाहाय नोंथांमोना नायब्ला नुगोन मेक्सिमाम बाहाय गुबुन गुबुन कमिउनिटि जाय कमिउनिटिफ्रा बांसिन माने कंग्रेसनि फेभाराव बेबायदि कमिउनिटिनि मानसिफ्रा बे कंग्रेस दोलोआव बांसिन जइन जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो दा बेफोरखौ जों जुदि नायोब्ला बाहाय माने
UPPL दोलोहा जे कंग्रेसनि डेभेलप जानायाव जे खहा जागोन बे मालाबाबो जाया बाहाय BPF निसो बाहाय खहा दं बेखायनो बिथांमोना एनि टाइम बिथांमोना BPF आव सोनानो गोनां जागोनखाय बिथांमोना BPF सेन्ट्रेटनिनो मानसि जायो बांसिन बे आरो मोनसे खोथा बुंनो सानदों जोङो खावलायनो सानदों बेखायनो जायफ्रा दिनै दोलोआवहाय हाबदों दोलोआव जइन जाहैदों बिथांमोनखौ जों बुंनो सानदों मानगोनां अनजाग्रा रायजोफोर नोंथांमोना गोदाव सोराव जायालाबानो नोंथांमोना जुदि सानदोंब्ला जोङो हारिखौ हादोरखौ जोङो समाजखौ जायगाखौ जों जौगाहोनो जों फोसाबनो बा आवगायाव लांनो थाखाय जोङो माबा मोनसे साननांगौ मावनांगौ थाफानांगौ राजनिथि हान्जाजों जों लोब्बा लानांगौ जुदि सानदोंब्ला नोंथांमोना बबेबा मोनसे बायफ्लेनाय दोलोआवहाय थांनानै नोंथांमोना समाजनि मा मावनो हानो हादोरनि हारिनि समाजनि जायगानि मा साननो हानो डेभेलपमेन्टनि मा साननो हानो आंनि खावलायनाया बेनो नोंथांमोना गोनो गोथो जायालाबानो जाया दिनै प्रमद बर' दैदेननाय सरखार इउजि ब्रह्ममोन दैदेननाय सरखार रोंगोरा सारमोन दैदेननाय सरखार राजु सारमोन दैदेननाय सरखार डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दं आं दाख्लैबो मोनसे स्टेटमेन्टआव बुंदों 3 बोसोरावनो जोङो रायबाय 17 बोसोर सालायबाय BPF-आ अन्तत बिथांमोना एकर्ड खालामना लाबोबाय जायफ्रा दिनै सालायगासिनो दं UPPL-नि जानानै बिथांमोनखौ जों सम होनांगौ सुबिदा होनांगौ स्कप होनांगौ खिन्थु 3 बोसोर जानायावनो जों बिसोरखौ रायनो हमबाय जों बिसोरखौ गाज्रि गाज्रि बुंनो हमबाय डिससेटिसफेक्सननि जों स्टेटमेन्ट होनो हमबाय बे जोंनिया थिग जायाखै आरो बेखायनो आं खावलायदों मानगोनां रायजोफोर नोंथांमोना बिथांमोननि जे सिमां दङ बिथांमोननि मावनो लानाय जे हास्थायनाय दङ जोंनि उसुं खाथियावनो दङ जोंनि EM सार रनजित बसुमतारी आरो जों जेराव जिरायनानै जों दा प्रेस मिट होदों बे जोंनि 13 समस्तिनि जोंनिया मानगोनां जोंनि सावरायग्रा सार दङ बिथांमोनहा सिमां दङ बिथांमोना दैदेननो सिमां लानाय दङ जयन्त सारमोन दा बिथांमोननि जे सिमां प्रमद सारमोननि जे सिमां नैबे सिमांखौ जोङो मावफुंनायाव जोङो बिथांमोननो जों सम होयोब्ला गाहाम होननानै आं सानो आरो जेन बिथांमोना मेक्सिमाम जायफोर एकर्ड खालामना दफा खालामना लाबोबाय बेखौ जेन बिथांमोना मावनो हायो आरो दहाय लास्टआव आं मोनसे खोथा बुंनाया जायफ्रा जयनिं जाहैदों बिथांमोनखौ आंल' नङा जोंनि बे नैबे बेंटल प्राइमारि बा बेंटल BCDC-नि बिथांमोना बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो प्रुभ होनो हागोन जे बिथांमोना UPPL-नि मानसि नंगौना नङामोन आरो औ मेक्सिमाम जइन जादों UPPL-नि होननानै बुंदों आरोखि बिथांमोना स्टेटमेन्टआव खिन्थु बाहाय UPPL-नि मानसियानो गैया UPPL-नि मानसिब्ला नैबे सारमोना सिनायगौमोन बिथांमोना जोंनि दोलोनिमोन होननानै बुंगौमोन आरो खिन्थु बिथांमोना सिनाया आरो दा बेखायनो जोङो फेक जों बाथ्रा बुंनानै जों रायजोखौ मालाबाबो जोङो सन्थुष्ट खालामनो हाया जे सैथो बाथ्रा बेखौ बुंनांगौ असैथोआ हमजाखागोन सिखावा हाजार थगाय हमजाखागोन आरो खिन्थु नों जेब्ला सैथो बाथ्रा बुङो बाहाय देरहासारनाय थायो मोजां मोनजानाय थायो बाख्नायजानाय थायो बेखौसो मावनो आं खावलायदों जोंनि कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरखौ आरोखि बिथांमोना मावनो हाया बिथांमोना खालि मालाबा गेजेर गेजेर मिडियायाव थानाल' फकर बुंनो एक्सपार्ट रियेलिटियाव खिन्थु ग्राउन्ड लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव बिथांमोना खामानि मावनांगौ बेखौ बिथांमोना हाया आरो बिथांमोना केपासिटियानो गैया आं दहाय बुंखाबाय बिथांमोना डेड सि गोथै सागर बायदि जेबो मुभिं नङा बिथांमोना बेखायनो आं दिनैनि बे प्रेस मिटनि दारै आं बेखौनो बुंनो सानदों जे जों गोनो गोथो जानो नाङा जायहा जोंखौ हानजा हिसाबै लानानै दिनै दैदेनलांगासिनो दं प्रमद बर' सारमोननि दैदेननाय जों बिथांमोननो जों सम होनि बिथांमोननि मावनायाव जों सनमान होनि आरो जों मदद खालामनि हामबायसै गरजन बिथाङा सिगां समाव बुंदों जे कंग्रेसनि बायफ्लेनाय नावआव गाखोनानै नावखौ दोथाबगासिनो दं थारैनो बियो हामारनाय नङा नामा गरजन सारनि बिथांखौ आङो स्टेटमेन्ट आं सिगांनिफ्रायनो होआखै खिन्थु बिथांमोना मोनसे इग' दं बिथांमोनाव गरजन सारनावल' नङा जोंनि चिरां जिल्लानि कंग्रेसनि आफादगिरिनाव बिथांमोनाव इग' दं आं बुङोब्ला बिथांमोना दा पार्सनेल लागोन आरो आंजों जिहेतु आं बिथांमोननि गेसाव गोफोन गासै मिथियो बिथांमोननि दुरबलथा आं मिथियो आं जुदि बेफोरखौ मोनफा मोनफा बुङांगौब्ला बिथांमोना आंजों पार्सनेल लागोन आङो मोनसे बुस्थुखौ बिथांमोनाव नुदों बिथांमोना मेचियर पलिटिशियान नङा बिथांमोना बिथाङा दोखथाबगोन होननानै बुंदों बिथाङा हारसिं बोरै हानांगौ जाखो आङो जेब्ला दोलोआव दङमोन आङो बिथांखौ गोबां सहाय होदोंमोन बिथाङाबो सिखार लानांगोन बेखौ गोबां सहाय होदोंमोन आं बेखौ थांफादों फैफादों मावफादों जों सानैजोंनो ज' मावदों आफ टु उदालगुरि टु क'क्राझार
जों सानैजोंनो मेक्सिमाम जों टाइम स्पेन्ड खालामनानै जों मावदोंमोन। नों मोनसे दोलोआ नोंथांमोनाबो मिथिगोन मोनसे दोलोआथ' नोङो सासे सानैल' दैदेनगिरिजोंथ' हाया। नावखौ नों बे हासिं मिस्ट्रि दोगथाबनो हागोन नामा? हाया। बे नाव मोनसेखौ दोगथाबनांगौला गैयालाबो गाजोल दैग्रा, हाथुरा दैग्रा, माबा लायग्रा, थखथा हाग्रा, बाथाम हाग्राथ' नांगोन ना। नंगौना नङा? दा नोङो जुदि हारसिंनो आंनो मिस्ट्रि, आंनो गाजोल दैग्रा, आंनो हाथुरा दैग्रा, आंनो आरा दैग्रा, आंनो माबा दैग्रा होनजोबब्ला जागोन नामा बे? जाया। बिथाङा दिनै आङो खोन्थादोंलाय गजन सार बिथाङा जोंनि उदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम सोरबा नाव दोगथाबफाग्रा गावजों एक्टिभ वार्कार दं नामा? खोन्थाथोंलाय बिथाङा। डे एन्ड नाइट बिथांखौ सहाय होनो हाग्रा सोरबा एक्टिभ कंग्रेसनि दैदेनगिरि दंफायो बिथांजों एसिस्ट खालामग्रा बिथाङा दिनै सोरनिबा नाम मेनसन खोन्थालाय आंनो। नों हारसिंनो नों गोदोनाय नावखौ बायफ्लेनाय नावखौ आं दोगथाबनो होननानै नों हारसिं जुजिबाय थाब्लाथ' जेबो जानाय नङा। खिन्थु बिथांखौ दिनै मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेसो महय गावखौनो कंग्रेसनि नोङो नाव नों दोगथाबग्रा होनना बुंना लादों। क'क्राझारनिफ्राय चिरां नोंथांमोना मालाबा सों 90% अर्गानाइजेसननि मानसिफ्रा बिथांजों गैया। आं मोनसे बाथ्राखौ दिनै बुंनो गोसो गैयामोन। आङो जेब्ला खामानि मावफादों बिथांमोनजों आंनि मावफानायखौ बिथांमोना मा बुजिखो मिथिले? आंखौ मोजांसो मोननांगौमोन, खामानि मावग्राखौथ' मोजांसो मोननांगौ दा। खिन्थु बिथांमोना आंनि सुथुरसो जादों, आंनि एगेन्स्टसो जादों बिथांमोना। जानो हागौ गर्जन बिथाङा बेखौ बारा सुबिदा होब्ला बियो उनाव आंखौ गुलमालसो खालामगोन नामा? आंनि सिटनाखौ गुलमालसो खालामगोन नामा? सोरबा चिरां जिल्लानि प्रेसिडेन्टआबो आंखौ गिदों। बे थाबाय थाला आंनि प्रेसिडेन्टशिप सिटना गुलमाल जागोन नामा? गोबां मानसि आंखौ गिदोंसो। आं दे इसिबां एक्टिभलि आं मावदोंमोन, दोगथाबफानाय, नाव बानायफानाय, रिफायरिं खालामफानाय खामानिखौ दे आं मावदोंमोन। आंखौथ' एप्रिसियेटसो खालामनांगौमोन, बाख्नायनांगौसोमोन, मोजांसो मोननांगौमोन। खिन्थु बिथांमोना आंनि सुथुरसो जादों, आंनि एगेन्स्टसो जादों। बिनि साबसिन नोंथांमोनानो बुजिगोन अब्ला बिथांमोना माबायदि मेन्टेलिटिनि मानसि। अब्ला बाहाय नों हारसिं नों हुज्रिबाय थालाथ' नों नावाथ' हारसिं रिफायरिं जानाय नङा। दा आं सानो बिथाङा हारसिं नाजानायजों जेबो जाया आरो अर्गानाइजेसननि मानसिफ्रानो बिथांजों सापर्ट गैया। बे दुखुनांथाव बाथ्रा। बे आं बुंनाय बाथ्रा नङा। नोंथांमोना मालाबा कंग्रेसनि लिडारफोरनाव सों जे कंग्रेस आरो बिथांजों नोंथांमोननि अर्गानाइजेसननि हेडफ्रा डिस्ट्रिक्ट बा ब्लक बा प्राइमारि बा मण्डलनि लिडारफ्रा साबेसे दं? साबेसे दं? बिथांमोनखौ नों जयेन नों हस्ट लाब्लासोना नोङो दोगथाबनो हागोन। हारसिंथ' हाया, हारसिं हाया।